नों जेब्ला आंनि जानो हायाब्ला मिनि खुसियै समफोरखौ बारहोदोंमोन आं, नाथाय नों आंनि जिउआव फैनानै आंखौ जेरैबो जारला खालामना होजोब्बाय। सिमां नुनायफोरखौ फुरा खालामनो हायाब्ला मानो देखायखो नों आंनो एसेबां बिदि खालाव खासाव सिमांखौ? दाबो गिदिङा फै, नङाबा नों आंनि गोजान जालां, नङाबा आंखौ बावलां। आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो, आं नोंखौ माब्लाबाबो बावनानै थांनो हाया। नों गुबुननियानो दाजाथों, अब्लाबो आं नोंखौ बावनो हाया। नाथाय नोंखौ आं थार गोसोजों मोजां मोनदोंमोन। नाथाय मोजां मोना जानो हानाय आंनि मोजां मोननायफोरखौ। नाथाय सानसे नोङो बुजिगोन आंखौ माबायदि